खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ दा समनि रादाब दिनै आं दङ नैबे क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बे सदर थावनि गसाइगाव हाब्रु बिलाव नोंथांमोना मिथिनानै मोनगौ बर'नि आबसुनि आन्दलनाव बा बर'नि मुभमेन्टआव गिबि आइजो मुंख्लं हेलेना आरो गायदे बिथांमोननि मुंखौ रावबो मिथियै गैया दा आं दिनै दङ नैबे गायदे बसुमतारीमोननि नखराव अदेबानि बिथांनि फिसाज्ला खनिन्द्र बसुमतारीनि नखराव जाय बड'लेण्ड मुभमेन्टआव बिमा मुंख्लं जानायनि उनाव नैबे खनिन्द्र बसुमतारीया आथिखालाव केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दङ जों मिथिनानै मोनदों थांनाय दान मोननैसोनिफ्राय बिथाङा बे केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दङ दा आरोबाव जों मिथिनानै मोनबावदों दान मोनसे सम गुवाहाटि नोगोरमानि एप'ल' हस्पिटालाव दा बिथाङा फाहामथाय लागासिनो दङ दा बे बेलायावहाय बिथांनि बेरामा बा बिथांनि नखरा माबायदि सोलिनो गोनां जादों आं बिथांनि नखरनि सोद्रोमाजों मिथिना लागोन गिबियाव समनि रादाबनिफ्राय बरायनानै लाबाय नोंथांनि मुङा आंनि मुङा लाइमोन बसुमतारी बे खनिन्द्र बसुमतारीनि मा जायो आङो खनिन्द्र बसुमतारीनि फिसाजो जायो जों मिथिनानै मोनबाय नोंथांनि बिफाया ओरैबायदि नोंनि बाबाया दा केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दङ दा बे बेलायाव नों मा फोरमायगोन जोंना बाबाया सिगांनिफ्रायनो जा गोबावसै लोमजानाया मास मोनसेयानो बारबाय आङो दा बेखौनो लुबैदों कि जा एसे हायो अनसुंथाइ लुबैदों रायजो राजानिफ्राय दिनै रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ बिनो गोनां जाबाय बेनि सिगां जोंनि दा खुंथायाव थानाय सोरखारनिसिम मालाबाफोर आर'ज गाबफेरबायदोंमोन नामा औ थांदोंमोन आङो सेक्रेटारियेट अफिसाव थांदोंमोन नाथाय CM सारनिसिम आं सहैनो मोनाखै नाथाय सासे सारनो आं होदोंमोन एप्लिकेसन ओमफ्राय आङो मार्च 6 तारिखआवनो होदों ओमफ्राय दाबो खबर मोनाखै आरो दा नोंथांमोना खोनानो मोनबाय नैबे दुखुनि समाव माखासे खोथाखौ बुंदों नैबे आंनि मोखाङाव थानाय जाय खनिन्द्र बसुमतारीनि फिसाजो बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जानाय गायदे बसुमतारीनि फिसौजो दा बिथाङा जानांगौ गोरबोजों गोबां बाथ्रा बुंदों नाथाय बुंफोरनो हायाखै बे दुखुनि समाव दिनैहाय जाय बड' मुभमेन्टनि मुङाव मुंख्लं जानांबाय बिथांनि फिसाज्लाया दिनैहाय केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दङ आं दा बेबायदिनो नैबे खनिन्द्र बसुमतारीनि बिनानाव जाय गायदे बसुमतारीनि फिसाजोफोर बिथांमोनाबो जोंजों लोगोआव दङ बिथांमोननिफ्रायबो एसे मिथिनो नाजागोन गायदे बसुमतारीनि फिसाजो आङो दा नैबे बिथाङाबो गायदे बसुमतारीनि फिसाजो आरो नैबेबो मुंखौ उर्मिला बसुमतारी गायदेनि फिसाजो ओमफ्राय ओरैहायबो बसुमतारी गायदेनि फिसाजो दा समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे दिनै बिथांमोना बिदानि थाखाय इसोरनाव आर'ज गाबनायजों लोगोसे जोंनि रायजो राजाखौ खावलायदों हानायसेबां माने गावनि बिदाखौहाय मोजां देहायाव लाबोफिननो थाखाय राङारि अनसुंथाइ बिदों दा मा फोरमायगोन एसे बुंदो जोङो अनसुंथाइखौ लुबैदों सरकारनिफ्राय बिदाखौ फाहामनो थाखाय सरकारजों लोगोसे रायजो राजानिफ्राय सरकारजों लोगोसे रायजो राजानि थाखाय जों अनसुंथाइखौ लुबैदोंमोन नाथाय जों अनसुंथाइखौ दाबो मोननो हायाखै दा नैबे गसाइगावनि MLA बिथांनिसिम मालाबाबो थांफेरदोंमोन नामा नोंथाङा न'खरनि जानानै नोंथांमोना थाङाखै थांनो मोनाखै बेनि अनगायैबो सोरबा गुबुन लिडारफोरनाव थांफेरनो थाङाखै न'खर थांनाय जायाखै जा दानि बिजानो थांदों बेल' बे माबानि CMनियाव थांनायनिफ्रायनो थांनाय जायाखै बे समाव समनि रादाब नायगिरि नोंथांमोना खोनानो मोनखाबाय बड'लेण्ड मुभमेन्टआव गिबि मुंख्लं जानाय गायदे बसुमतारीनि फिसाज्लानि बेरामखौ फाहामनो थाखाय न'खरनि सुबुङा राङारि अनसुंथाइ नागिरदों दा नोंथांमोनाबो राङारि अनसुंथाइ हरनोब्ला नैबे गाहायाव होनाय एकाउन्ट नम्बराव राङारि अनसुंथाइ हरनानै न'खरखौ हेफाजाब होनो हागोन गोजोन्थों गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां चिरां जिल्लानि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि
एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।